थांनाय 17 बोसोराव बीपीएफ सरकारा जेरैबायदि सासन होनांगौमोन बेबायदि हाग्रामा महिलारि बिथाङा खालामनो हायासै। थांनाय गोलाव बोसोर हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिआरआव एसेबो गोजोन लाबोनो हायाखै। जेब्लायबो हिंसा एना-एनियै सरकार खुंबोबाय। बे बाथ्राखौ थांखिनानै बाथ्रा बुंदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। लोगोसे खाम्फा बरगयारि बिथाङा बुंदोंमोन दि इउपिपिएलनि एमसिएलए इएमफ्रा थाबैनो बीपीएफआव जगदान जानो थांगासिनो दं। बुंनायाव फिन्नाय होफिननो बीपीएफनि एमसिएलए आरो दैदेनगिरिफ्रासो इउपिपिएल आरो बीजेपीआव फैगासिनो दं होननानै बुंथियो। लोगोसे प्रमद बर' बिथाङा बुंबावोदि मानसि सोनाय बखनायजों रायजो दैदेननो हाया। जेब्लायबो जौगानाय गोजोन खौसेथिखौ जों गायसननो नांगोन आरो इउपिपिएल सरकार फैफिननायनिफ्राय बिटिआरआव गोजोन फैबाय होनना थांखिना बाथ्रा बुङो प्रमद बर' बिथाङा। दानिया फैदो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा खाम्फा बरगयारि आरो इउपिपिएल दोलोनि सायाव मा बाथ्रा बुंथियो आबुङै मिथिना लानि। ओनसोलखौ एबा बिटिआर ओनसोलाव जेरैबायदि बिथांमोना सासन होनांगौमोन, जेरैबायदि रायजो राजाफोरखौ अननांगौमोन, रायजो राजाफोरनि खामानि मावनांगौमोन, बेफोरखौ मावनो हायैनि थाखाय बिथांमोना थगायनाय, सिगिनाय बायदिसिना आदबजोंसो राजखान्थि खालामनायनि थाखाय रायजो राजाफ्रा दुखु मोनदों आरो बेनिखायनो इउपिपिएल सरकारखौ बिथांमोना लाबोदोंमोन। आरो दिनै इउपिपिएल सरकार फैनायनि उनाव बड'लेण्ड ओनसोलाव जे गोजोन फैबाय, मोजां थासारि फैबाय, बयबो मोजाङै रायजो जानो हानाय जाबाय आरो जौगानायनि हाबाफारिफ्राबो रायजो राजाफ्रा लुबैनाय बायदियैनो जाहांबाय। बेफोरखौ नुनानै दिनै बिपिएफनि जिफोर मानसिफोर बिसोरो लोब लोब इउपिपिएल हान्जायाव हाबफैदों आरो मोनफ्रोमबो इउपिपिएलनि सुबुं गौमायाव रोजा रोजा बिपिएफनि मानसिफ्रा फैनानै जोंनियाव हाबफैदों। जों बिथांमोनखौ बरायदों, मानोना बिटिआर ओनसोलखौ मोजां मोनसे थासारि आरो गोग्गो समाज दानो थाखाय इउपिपिएलआ जोङो आगान सुरगासिनो दङ आरो फैबाय थानाय समाव जेरैबायदि जोंहा भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा भारतखौ मुलुगनि मादावनो जौसिन हादोर गायसननो सानदों। आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आसामखौ भारतनि मादावनो मोनसे जौसिन रायजो हिसाबै गायसननो सानदों। बिटिआर ओनसोलखौबो जौगालांनो थाखाय जों खामानि मावदों आरो बेखौनो मोजां मोननानै दिनै रायजो राजाफ्रा लोब लोब बाहागो लाफैदों आरो जोंबो इउपिपिएल हान्जानि फारसेनिफ्राय रायजो राजाफोरखौ अरायसम बिथांमोननि बिसास, बिथांमोननि अननाय आरो बिथांमोननि फोथायनायखौ लानानै जोङो रायजो राजानि सिबिनाय खामानिखौ अरायसम गोग्गो आरो गोथार गोथोजों मावलांबाय थागोन। बिथां खाम्फा बरगयारिया मा बेसिसाव बुंदों बेखौ मिथिया, नाथाय बिथांमोननि मानसिफ्राबो जोंजों रायज्लायगासिनो दङ। अलरेडि बिथांमोननि माखासे एमसिएलएआ अलरेडि बिजेपिआव हाबहैबाय, जोंनियावबो हाबफैबाय आरो माखासे बिथांमोननियाबो लाइन लानानै दङ। नाथाय बाथ्राया जाबाय मा, मानसि बोलाय लांलाय बेजों मा जानो? गुबैया जाहैबाय मा, रायजो राजानि थाखाय नों मा मावनो हानो? 17 बोसोर बिथांमोना पावाराव दङमोन, बेसेबां खामानि मावनो हाखो रायजोफोरनो, बेसेबां मोजां थासारि दानानै होनो हालांखो, बेसेबां सुबुं धोन सोरजिनानै गोलांनो हाखो, बेसो गुबै बाथ्रा। दा नंखायनो बिपिएफनि खोथा बुंनायजों रायजो राजाफ्रा दिनै रावबो गिदिङा। बिथांमोना साफा सानै गावसिनि मानसिखौनो जयनिं खालामलाय बोखारलाय, जयनिं खालामलाय बोखारलाय खालामनानै दिन्थिबाय थादों। नाथाय दिनै इउपिपिएलनियाव लोब लोब रोजा रोजा बिथांमोननि हान्जानि मानसिफ्रानो फैनानै हाबफैदों आरो बेजों इउपिपिएलआ सानफ्रोमबो गोख्रोंनिफ्राय गोख्रों जालांगासिनो दङ। जेब्लाय बेबायदि माबा मोनसे डेभेलपमेन्ट जागोन नोंथांमोननो जों खोन्थागोन।